दिनै 3 जुलाइ 2020 शुक्रबार फैदो दिनैनि माखासे हेडलाइन निउज इम्पर्टेन्ट निउज आरो ब्रेकिं निउजफोरखौ फारियै मिथिना लानि। गिबि खौराङा जाबाय मैयाहाय हरनि 9 बाजि रिंगायाव बाक्सा सालबारि गाथि रेभिनिउ गामिनि फर्ट कमिटिनि आफादगिरि प्राणजित दासखौ सिनाय मोनै दुथांफ्रा गुलि गावो। गुलिया खर'आव एसे नांज्रिदों होननानै मिथिनाय जादों। गुबुन खौराङा जाबाय गुबुन खौरांखौ बुंथ'यैनि सिगां नोंथांमोननिसिम आंनिफ्राय मोनसे गुरै खावलायनाय। बे खावलायनायानो जाहैबाय नोंथांमोना दासिमबो जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला साबस्क्राइब खालाम। दानिया फैदो गुबुन खौराङाव। पान्जाबनि पाटियालायाव सासे 22 बोसोर बैसोनि सेंग्राया सासे 9 बोसोर बैसोनि हिनजावसा गथ'खौ चकलेट होगोन होननानै थगायनानै लाना थांनानै दुब्लिबारियाव जिनाहारि खालामहैयो। जिनाहारि खालामखांनायनि उनाव रावनोबो खोन्थानाङा होननानै दम होयो। गथ'नि प्राइभेट पार्टआव गोबां जखम जादोंमोन। बेखौ मिथिनानै बिमाया हस्पिटालाव लाङो आरो हस्पिटालाव लांनानै माखासे जाथाया मोगथां मुलुगाव फैयो। दा बे दायनिगिरिखौ जायबा रेप खालामदोंमोन बे 22 बोसोर बैसोनि सेंग्राखौ पुलिसफोरा हमनाय जाबाय। लोगोसे बेबायदिनो आरोबाव मोनसे जाथाय जाबावदों। तामिलनाडुआव राजा मुंनि हौवासाया 7 बोसोर बैसोनि सासे गथ' हिनजावसाखौ जिनाहारि खालामनानै बुथारदों। राजा होननाय सेंग्राया बिबार दखान होयोमोन। दा बेखौबो पुलिसफोरा हमनानै लाना थांबाय। दानिया फैदो दिनैनि माखासे हेडलाइन निउजफोरखौ फारियै मिथिना लानि। नरेन्द्र मदि बिथाङा दिनै दहाय सानाव लादाखआव आर्मिफोरखौ लोगो हमनो थांदों। माखासे मोजां गाज्रि सावरायहैदों। गुबुन हेडलाइन निउजआनो जाबाय आं दाखालि बावै मोनसे भिडिअ खालामदोंमोन। जाय भिडिअ आं बुंदोंमोन रिलायन्स जिअ'आ लाबोगासिनो दं मोनसे सोमोनांथाव खौरां होनना। थारैनो जिअ'आ लाबोमारबाय HD भिडिअ कलिं एप। बे एपनि गेजेरजों गासै 100 जन सुबुंफोरा खेबसेनो भिडिअ कल खालामनो हागोन। जोबोर मोजां। गुबुन हेडलाइन निउजआनो जाबाय दैबानाजों थैनाय सुबुंफोरनो सरकारा रां होगोन होननानै मिथिनाय जादों। रांखौ 2 लाखनिफ्राय 5 लाखसिम होनो हागौ। दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। लोगोसे बेलनि आइकनखौबो सेरनानै गालां। जोङो थाबैनो 90,000 साबस्क्राइबार मोनथारसिगोन। नोंथांमोना साबस्क्राइब खालामबानो जाबाय। बाय बाय। Berea, masih usul berea belai. Ayo, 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 ayo. Masa dong. Biasa saya dong. Ini, betul ya sudah. Nak usaha lah. Berai. Berai. Angkau bundang. Nak kurang dong.